थाइजौ नै थाइजौ खाजि जानोसै थाइजौ गिदिर देरलायलायबाय मिथिबाय ओइ थाइजौ खाजि जाग्राफोर बिबारा इसिङाव हाबसोनानै थादों दलद थालाय थाइजौ खाजि जानोबा सलायखौ दा बिसि गथ' जागोन र' गोखै ना माबेबा माला मोननानै मोनजाबावो दा खालाम दा जागोन ना र' बै थेफाफासो बार बारैनो गैया थाइजौआ दै गलायलायबाय आंथ' मोनजानाय नङा नोंदां बे फाथैया दासो जाखांहांबोदों अब डालने वाले हैं नमक दाख्लैनि बायदि बानलु गोसा टिउसन दं आनैना दुनुखौ जानो होनदों जानानै गोदै होनलांलायदों सामब्राम गुफुर होनाय मोनदों सामब्राम गुफुर संख्रि हालदै बानलु होबाय एबार सिफ्लेनोसै होबायलै आखाइजों आखाइया दा आलौवाबो खामफ्लाय होलायबाय बिफानो जिरायदो बेहाय जायोबा न' सिलांखादो बानलु दांबाय नोङो आलुआ थाइजौ खाजि लगायखाङाखै सिफ्लेखाङाखै जासिनाव जाया दा बानलु होनानै जा नों बानलु जानो एसे जानांगौथ' होमबासो थाजा थागद जायो मानसिया होमबासो बडि फैयो गोरा जायो बेदरनि बानलु होनायखौबो जायो बियो जानो लुगैबाय आंथ' मोनजाया बिसोर बेमारि मानसि हमजायो नामारा नायलाय yummy tasty थाइजौ खाजि जानोबा लोगोफोर नै दुना जामारा बेखौ जाया बिबौबा रानसै मानो मोनसेल' लाबो प्लेटआ बाबाबो जायो सामससेल' जायो ओमफ्राय बाजैयालाय मोनजायो मोनजाया आं मोनजायाथ' मोनजाबादेन जागौ गाबगोन नों गथ' बेदरखौबो जायो अबसे कच्चा गोखै नङा गोखै नङा हा गोखै नङा ए
Isya no. Jadi anu waduh. Apa dah bu? Nama bu. Musa. Apa itu? Berapa? Aneh, ni dia. Hello. Bila itu kawinan? Aneh na. Cabai. Apa agak? Tasty, hey tasty. Amin. Mami. Oh, jangan lagi mandi tak.